हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। जोबोद बाख्नायथाव आरो मेहेरगोनां जादों। दिल्लीयाव थानानै बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे गावबा गावखौ मोसानायनि जे आदब आरो मोसानायनि जे आर्ट बेजों लोगोसे गोरोबफ्ले होनानै मोसानायखौ दिन्थिफुंबाय। बिनि थाखाय आङो दिल्ली बड' एस'सिएशननि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासैबो मोसाखावरि हान्जा बिथांमोनखौ आंनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायबाय। दिनैनि बे 67थि बर' थुनलाइ सान फालिनाय हाबाफारिखौ सामलायनाय मानगोनां लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव सफैनो हानाय जोंनि बे सजिराव मानगोनां आलासि लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरदों। दिनैनि बे 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै आं बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जादों बिमा राव। जागायबाय। बिमा राव बेसे गोदै बेसे मिलौदो आय' बिमा नोंनि रावा, नोङो हारिनि गिबिसिन सिनायथि, नोंखौ नायनानैसो मिन्थियो बै हारिखौ। जाय हारिया राव थुनलाइ गैया बे हारिया गैया मुलुगाव सिनायथि। जाबायमोन नों मिरु जिरु सात सुरफोरनि नाख्रेबनायाव सानसे, जालांबायमोन नोंनि मावरिया फिसाफोरा आलाय सिलाय। लानांदोंमोन सोलोंथाइ असमिया रावजोंसो। नों बिमानि रावखौ फोथांनो सोरबाबा मुंख्लं जानांबाय, बुख्रेब जाबाय, बेंगुरा जाबाय, अब्लाबो बिजों महर मोनबाय। इंराजि 1963 मायथाइयाव गनायथि जाबाय। नोंनि गोदै रावजों सोलोंथाइ लानानै जाबोबाय डक्टर, इन्जिनियार, फोरोंगिरि, फालांगिरि, समाज सिबियारि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि, थुनलाइगिरि। नोंनि रावखौ फोथांना लाखिनो जादों जोनोम थुनलाइ आफाद सानसुमै बिजिरगिरि। नाथाय दिनैबो हुरियायै बिखा खामग्लिखाङो आंनि बे आजै गोसोआ। रावल' नङा गाननाय जोमनाय, दखान गला, मानसि, फरायसालिफोरनि मुंफोराबो गुबुननि जानो हमदोंसै। नायहर हुरियायै नोंनि माखासे फिसाफोरा गावनि फिसाफोरनो होजोबबाय गुबुन बिजों सोलोंथाइ। नोंनि बे गोदै रावा आयै ना हारिनि अलखद लाबोदों, ना बिजोङा आसखान्दा जाहोदों, ना मेलेमा सहायै जादों, ना मन्त्रि एमएलए डक्टर इन्जिनियार फोरोंगिरि जाहैनो हायाखै, ना हारिमु बेरखांहोनो हायाखै। नङा आयै नायहर हनै दिनै सोंखारिदों रावखौसो, नेवसिदों गावनिखौसो। रावबो नङा बे नोंनि फिसाफोरानो जायफोर गुबुननिखौ आंगोयै बोजबदों, बिसोरखौनो नुदों खुगा फेन्नाय
बिसोरखौनो नुदों मुगैनाय हास्लाबा थुलायाबो रेजें गोसो जाय बिसोर गुबुननिखौ आजावनो लायो गावनि आंगोखौ मिथियो बायलांनो हमदों दिनै गुबुन बिजोंनि मन'ग्राफनायाव लाखिदों दिनै गामि गफानि बर' सिबियारिफोराल' सुबुं माहारिनि दावगानाय लामायाव सोरां फैयो नों बिमानि रावा दानागार गावनिखौ हारिया आरोबाव हावरिया जागोन बर'साफोर नोंसोर नेवसिदों मानो सिनायथिदों आं इयुन जोलैनो गोजोन्थों